खैना दोन थांनो थाखाय रेडि जाबाय लोगोफोर नै बास गंनै दं ओरैहाय बास गंनै ओमफ्राय नोखि बाइकजों थांग्राफोरबो दं नै पुरा रेडि लांबाय नो रखम कुइना ओदों एकदम गिजराव ओरै पार्कफोरदो ओमफ्राय जोंना काराव नै चलो चलो खैना लानि एबार बर लानि न'खौ नायनो थांलायनोसै लोगोफोर एकदमबारे नैखि बास गंनै दङ नै बास गंनै ओमफ्राय ओरै सिगाङाव हनै बाइकजों थांग्राफोरबो दं ओइनो orang saya goleawan जाबायलै बबेनिफ्राय सोलोंखो नोंखौ अननो गोरबोआ हास्थायबायो गोसोआ खालामनो असे जिउनि गोरबो दुवार माब्ला गेवखो मोनथि मोनासै आं मुहि हाब्बाय गोरबोआ नोंनिनो अननाय मोनो गोरबोनि नोजोराव
नोंखौ आंनिनो आन्दोआव अराय सम नोंखौ बारहोगोन बिबारफोर नोंनि थाखैनो अरायबो खुसिनि आंनि बे लांगोनायाव गोरबोनि नोजोराव नोंदि आंनि जायगा आवग्रिबाय आंनिनो गोरबोआ सिरि सिरियै आंनि बे गोसोआ आंनिनो जिउनि रानि खालामना नोंखौ सायख'यो नोंखौ Mainnya season baru nak nih. Mainnya season nih. Matu dah le, matu mukerla. Mati aku le dikit tu lah, Mila.